guys, welcome back to my channel. So bothोराबो बेसेबा गरम जाबाय बेनिखायनो बाराबो फैथारा गरमबाबो ओमफ्राय दा स्कुलनिफ्राय फैनानै ओमफ्राय दुगैखांबाय ओमफ्राय दुगैनानै आं दसे थाफैबाय ओमफ्राय एसे बार फैदों ओमफ्राय बाराबो दसे बेसेबा गोबाव थानानैसो फैदों ओमफ्राय लाइनाबो गैया आरो माला फैगोन मिथिथ'वा बेसेबा गरम लाइनाबो गैया जायो माबा ओमफ्राय बेनि उनाव आङो दिनै मा गरम बोथोराव मा खालामगोन बेखौबो खिथिलांसै ओमफ्राय दिनै जोंहा मा ओंख्रि जानो गोथाव आरो आं मिथिथ'आ आं जाफेराखै आरो ओमफ्राय जों बेखौनो जानो नागिरदों ओमफ्राय जोंहानि हांसोआ गरमाव माबोरै दुगैयो आं नोंसोरनो इखौबो गेजेराव खिथिगोन आरो थ'दों बिदिबा गरमथारलै हांसोआ दा दसेल' हांसोआ दा दलद दं आरो दा बिदिबा दा जोङो इसोरनो पाइप लगायना होदों आरो शावार बायदि दुगैनो दैमाबो गैया खाथियाव बेनिखायनो इयाव पाइपआव जि आरामै दुगैबाय दं नै शावार बायदि मोजांथार दुगैबाय दं आंबो इदिसो दुगैनो लुगैजोब्बाय गाइस ओरै जलायनानै बा बिसोरनि जिबासो जि मोजां दा नै जि मोजां नुखायो इसोरनि दुगैनायखौ आयु मिनिनि नै जोंहानि फुल माखाया सान्दुं दुंनानै जि मोजां जाखाबाय साननैसो अखा हाबाय थानानै जि लेथ्रा जादोंमोन नै थांखांफिनबायनो दाख्लै हानायानो बेसेबा गोलाव एसे गोलाव जाहांबायनो नै ओमफ्राय दा आङो नोंसोरनो जोंहानि फुला माबायदि मोजां जाजोबखो आं नोंसोरनो खिथिलांसै नैयाव ना फोरानदो नाथुर ओमफ्राय नै ना गोरानयो ओमफ्राय नै दा आङो आरोबाव खिथिबावनोसै नै बेसेबा मोजां जाजोबथारबाय होमबासो मोजां मोनोना फुल माखाखौ बयगिया मोजां जाखाबाय नै इबो अखानानै बेसेबा लेथ्रा जाखादोंमोन नै बेसेबा दा खिलिजोबहरबाय नै रान्दिनि फुलाबो नै जि मोजां जाखायो रान्दिनि फुला गलाब गुफुर सब कालार गैया आरो थेवबाबो मोनफा मोननै मोजां कालारानो दङ ओमफ्राय नै एल'भेरा दाबो थांनो रोंला बेसेबा गोबाव जाबाय बारा गोबाव जायासै नै रान्दिनि फुला जि मोजां जाखाना दं नै इखौ मा होनो मिथिथ'ला ओमफ्राय नै बेसेबा मोजां जाखाथारदों आरो सान्दुंबो मोनबाय नालाय अखाबो मोनबाय नालाय दा मोजांसिन जाबाय आरो बिबार माखायाबो बारजोब्बाय आरो वाइट नुजोबलायसिगोन जोंहानि फुलखौ ग्रिनखौबो इसेबो नुनाय नङा ओरैनो मोनफा मोननैल' नुसिगोन जोंहानि बे गार्डेना वाइटल' नुसिगोन नै बेसेबा मोजां रान्दिनि फुल दं नै बेसेबा मोजांथार आयु नैयाव जोंहा नै मा बिफां होनोमोनबा आं मिथिला नैयाव मुदुफुल बिफां दं नै भिन्दि माखायाबो जि मोजां थायबाय दं नै मैगङाबो जि मोजां जाबाय ओमफ्राय आरोबाव नै पापायाया जि मोजां जाखाबाय ओमफ्राय फुलाबो नै गल्डेन फुल होनो ना मा होनो जायखिजाया गल्डेन बायदि नालाय ओरैनो जोंनि गामियाव गल्डेन फुल होनो आरो सनानि फुल होनो आरो नै ओमफ्राय नैयावथ' वाइट जाजोबथारसिगोन इसेमानल' दंमोन नैखौ आङो बांसिन मोजां मोनो एसे लाइट ग्रिनखौ नै डार्क ग्रिनखौबो मोजांथार नुयो बेसेबा मोजां दा आङो न' सिङावनिफ्राय खिथिनि नै बेसेबा मोजां जाबाय दा रानलांजोबसिगोनसो नै बेगरखौ जावायबा मोजां जागोन नामा बेसेबा बुरजाना बेगर माखायाबो नै बेसेबा मोजाङै आङो खिथिलांनि नै इबो जि गोथां एकदम गोथां नुजोब्बाय
जि मोजां आरोबाव हाबावनांसिगोनसो ओरैनो साननै सानथाम थाबावबा गोलाव जालायसिगोनसो माने इयो जेनेबा थांबायो माने नैयाव आङो दा मैथा खाबाय दं ओमफ्राय मैथाखौ आङो माने जोंहा खान्थाल बेगरजों जागोन आरो जोबोद गोथाव जायो जानो लुगैजोब्बाय दा माला मोनगोन नायनोसै ओंखाम उखैजोब्बाय दा स्कुलनिफ्राय फैबाय नालाय बेसेबा मोजां माने बेसेबा ओंखाम उखैजोबखाबाय दासो संनानै आरो जोंहा एसे लेट जाखायो संनायाबो मानेखि आंखौ लायनांगौ नालाय ओमफ्राय रावबो माने आबैयाबो नानिखौ लानांगौ नालाय आदाया दंफैयो आदायाथ' एखौ मावनो हाखाया नालाय ओमफ्राय नै इयाव मैथा खाबाय दं जोङो नै बासि गेदे लाबाय दं आङो खेबसेजों हानानै खेबसेजों इजिद्राय जायो नोंसोरबो खेबसे नायबानो जाबाय ओमफ्राय नोंसोरो मैथाखौ बेसेबा गोथाव मोनोबा आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय बेसेबा टेस्टि होननानै ओमफ्राय जाय मोजां मोना बियो जायखिजाया दा आङो मैथा खाखांबाय आरो नै इसे ओंख्रिबो नालाय इसेयानो जागोन आरो दा आङो नैयाव ना आरो नैयाव खान्थाल बेगरखौ एवग्रोबाय आरो एवनानै दै होनानै बानायबाय ओमफ्राय नै ओंख्रियाबो जि गोथाव ओमफ्राय नैयाव आलु भाजा ओमफ्राय भिन्दि ओंख्रिया जाहैबाय खान्थाल बेगरजों मैथा आरो जोबोद गोथाव आरो दा आं आलुखौबो एसे लगायना जानोसै ओमफ्राय आङो जालांबाय थानोसै ओमफ्राय बे भिडिअखौ नोंसोर मोजां मोनदोंबा नायनो मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना हरबानो जाबाय ओमफ्राय बे भिडिअखौ नोंसोर नायनो मोजां मोनदोंबा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय So thank you for watching. Bye bye. Dan जाबाय थानोसै